Ang kaisa belai khe nangkuk mani kok ang khachanani muchungo abo hongkai ang tini o je jaga jaga thangai malai mani pore ajang ni borok no kaisa ni kok sabo te tini o jaga bo kung sanai tai lukur no ba ang kung sanai nok ni bisinti khai media taku jon bisinti khai je जों o jaga o je tini o jaga je highest margin bai o jaga o bal asuk kabang margin bai o jaga je keplai ingkha omo ekmatro possible ge joto ti prasarok no bubagran asigi thanchano hamjagoi jotono tini bud rukha abon bagai sing tini kabang margin sing o jaga mankha kabon ang koine jate sini kamini taku kamini bukuk songno sing jate bo hoito bor tabo alka lamo ngi tongmono bo bujiang tongmangkho phebo sing abo bai borno जों कप्लाइंगा सेंगलाबाय बरनो जों थांगिनाय बरनि नक नक फरको अटैक खालायनाय बरनि प्रॉपर्टी रक डैमेज खालायनाय आम हायकुनो जाते मेंटली सिन बिसिंगो ता तंथुं आं लकरनो कयने जे मानसा पीसफुली माने जीरो वायलेंस खालायनाय जाते जों लकरनो कैसन मेसेज होनाय जों थानसा एकमात्र सिनि मानथाय सकनाय मानान बागैनि अजागा जों आगिनि जे गुबुन दफानि बर रखाय जों राजनीति खालायनाय जों गेजिं सिंनो जों केमनि नक सबाइलायो केमनि सम्पत्ति सगलायो सबाइलायो आमाहायरक जाते इया तैखे आं ओ एलाकानि बररकनो स्पेशली मान्दाय नगर पुलिस बरनो कयनाय जाते आमाहाय भायोलेन्स रकनि बागै मनसुमरक ता तंगनि आगामी दिनाव जों बिजय मिছিল खालायनाय खालायमानि नबा जों थुरु तंथगलायनाय मोसालायनाय जालायनाय फेबा जागाव जाते जों केमनि नगराव थांगिनाय जों भायोलेन्स इया तैखे जों आबो आं बिसेस खालायनायसिनि बुमा बदलनो कयनाय जतनो आमाहाय जाते एलाकाव थांगिनाय जेकुनु बरक जुदि देरनाय तंखाबनो मा कासुलायनाय हेछि तामबायके आमो बायसिन थानचा कुनु दिनंगिया जों हामजागमा बागना नांनाय हामजागमानि बिसिं तैसे जों थानचांनाय हामबाय जतनो।